Sahabat Udalguri Zilaya थांनाय मोनाबिलियाव जि डेलिगेट सिटिं जों जादोंमोन बिनि गेजेरजों थांखि लादों जोंनि गामि जितु जोङो मिशन फोसावनानै खामानि मावदों बिनि गेजेरजों जिखिनि गामिफोर जोंहा हाबबावनो दङ मोनफ्रोमबो गामियाव बे जौ जुवा ड्राग्सखौ निफ्राय गोजानाव थानांगौनि थाखाय जोङो खामानि मावगोन आरो बेजों लोगोसे मे दाननि गेजेराव जोङो बे जोंनि गामि जि मिशन जों फोसावनानै खामानि मावदोंमोन बेखौ जों फोजोबगोन आरो बिनि उनावनो जोङो हुकियायै बे एन्टी ड्राग्स आरो ससियेल जितु एन्टी ससियेल एक्टिभिटिज नि सायाव जोङो माखासे हाबाफारि रनसायनानै खामानि मावनो थाखाय जोङो साखाफारा जादों दा दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय जि डेलिगेट सिटिं बेवहाय जोङो थांखि लादों उदालगुरि जिल्ला हिसाबै जिखिनि बड'लेण्ड बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जिखिनि दफाफोर जोङो मोनदोंमोन अनुष्ठान प्रतिष्ठानफोर जोङो मोनदोंमोन बिनिनो मादाव मोनसेल' जे माने अनुष्ठान बिनि बादे जिखिनि गुबुन गुबुन अनुष्ठान प्रतिष्ठान जोंनि उदालगुरियाव गायसननांगौ दङमोन बेफोरो दिनैसिम गायसननायखौ जों नुनो मोनाखै दा बिनि थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै थांनाय थान्दै मेलनि गेजेरजों गोख्रों थांखि लादों जे माने फैबाय थानाय समाव बा खुब खम समनि गेजेरावनो जोंनि उदालगुरियाव जिखिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों अनुष्ठान प्रतिष्ठानफोर जों मोनदोंमोन बेफोर गासै अनुष्ठान प्रतिष्ठानफोरखौ गायसननो नांगौ आरो बिनि जितु डेडलाइन सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंटआ जोंनो होदोंमोन जे 2024 नि जि माने एमपि इलेक्शन बिनि सिगां मोनफ्रोमबो अनुष्ठान प्रतिष्ठान जिखिनि बिटिआर सुक्तिनि दफाफोर बेफोरखौ प्राय मावफुंजोबनायनि मोनसे खोथा होदोंमोन दा बे लेखायैनो दिनै खोब गोलाव बेबायदि जोंनि आखायाव सम गैया बिथांमोननि आखायाव आरोबाव बेबायदि जोङो सम होनो नागिराखै दा बिनि थाखायनो बे एमपि इलेक्शन मोनफैनायनि सिगांनो जोंनि जिखिनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों मोनबोनाय दफाफोर जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठानफोर दङ बेफोर गासैखौबो जाहाथे मावफुङो बिनि थाखाय जोङो गोख्रों मोनसे थांखि लादों दा बेजों लोगोसे जोंहा एनडिएफबि नि माखासे सोद्रोमाफ्रा दिनैसिमहालागि केस कर्टआवहाय दङ सोरबाया जेलाव हमजानानै दङ दा बिथांमोनखौ सख'नायनि थाखाय जोङो खामानि मावनांगौ जोङो मोनथिनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफाद आथिखालनि बिटिआर सरकार बिथांमोना खुब गोख्रों भाबै खामानि मावदों एनडिएफबि नि गेदेमा बिथांमोननि जिखिनि केस that may be highness may be non highness बेफोर गासै माने केसफोरखौ थाबैनो माने फोजोबस्रांनायनि थाखाय खामानि मावदों होननानै जों मोनथिदों किन्तु बेनि सायावबो दिनैसिम बेबायदि जोङो माने मोजां फिथाइखौ मोननो हायाखै दा बेखौनो जोङो नारसिननानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआर सरकार आरो जिखिनि सुक्तिगारि माने संगठनफोरजों सावरायनायनि गेजेरजों खोब थाबनो जोंनि बे एनडिएफबि फोरनि जिखिनि केस बेफोर गासै केसफोरखौ उइथड्र खालामफिननायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावलांबावनो थाखाय जोङो थांखि लादों लोगोसे एनडिएफबि नि जितु चिफ बिथां रन्जन दैमारियाबो दिनैसिमहालागि जेलाव सोजानानै दङ बिथाङाबो जाहाथे थाबैनो उदां अख्राङाव माने फैनो हायो बिनि थाखायबो जोङो माने थांखि लानाय जादों बिथाङाबो जाहाथे बे जेलनिफ्राय सख'जानायखौ मोननो हायो दा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोंनि बिटिआर जिखिनि सुक्ति बेनि सुक्तिनि दफाफोरखौ जोङो मावफुंनो थाखाय खामानि मावदों जिल्ला आफाद हिसाबै जोङो गोबां बेबायदि 100% खामानि मावनायनि खाबु मोनाखैब्लाबो खारन जिखिनि मावनांगौ बेखिनिखौ मावदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि खामानिखौ मावनो होदों बेखौ मावदों किन्तु मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों नुदों जों मोनथिदों जे कुनु मोनसे माने थाद'नाय गैयाजासे दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर सुक्तिखौ जाफुंसार खालामनो थाखाय बिनि थाखाय खामानि मावबाय थादों दा बे समाव दिनै दुखु गोनांनि बाथ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बेफोर गासै खामानिफोरखौ मावनायनि सुक्तियावबो माखासे मानि सुबुंफ्रा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गाज्रि